खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैदों लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर। गिबियावनो नोंथांमोना बा जाय बिथांमोना PM बिश्वकर्मानि बागै जेबो मिथिया, बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो सिगाङावनो फोरमायहरग्रोनो सानदों आरो बे PM बिश्वकर्मानिफ्राय नोंथांमोना मा बेनिफिट्स मोननो हागोन लोगोफोर, आरो लोगोसे नोंथांमोना बे PM बिश्वकर्माखौ बबेयाव एप्लाइ खालामहैनांगौ आं बेखौ नोंथांमोननो फारि फारि फुल डिटेल्स खिन्थालांगोन दे लोगोफोर। बेवहाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङानो गावनि टुइटारनि गेजेरजों बेखौ टुइट खालामनानै बा पस्ट खालामना होदों दे लोगोफोर। नैबेवहाय बिथांमोना बा भारत सरकारा 1.18 लाख मानि मानसिफोरनो बेवहाय मानि जइन जादों, थारमानि बेखौ एप्लाइ खालामदों आरो बेनिफ्राय 92,851 जन मानसिनो बिथांमोना बा भारत सरकारा बेवहाय ट्रेनिंबो होनाय जाबाय दे लोगोफोर। बेवहाय मानि ट्रेनिं, नै औवानि आइजें आखाइ हेबनाय आरो लोगोसे जि दानाय बायदिसिना माने कारपेन्टार बायदिसिनाफोरनि सोमोन्दैथ' बेवहाय ट्रेनिं होनाय जागोन दे लोगोफोर। बेनिफ्राय 37,402 बेवहाय मानसिफोरनि थाखाय बे भारत सरकारा टुल किट होनाय जाबाय दे लोगोफोर। बेवहाय गासै 37,402 बे सुबुंफोरनो बेवहाय टुल किटबो होनाय जाबायनो लोगोफोर। बे बिश्वकर्मानि जे स्किमनि जोहै भारत सरकारा जाय सुबुंफोरा बे बिश्वकर्मायाव ट्रेनिं लादोंमोन दे लोगोफोर, बिथांमोननो 13,655 थाखानि माने बेवहाय भारत सरकारा लनबो होनाय जागोन दे लोगोफोर। बेवहाय गासै बेसेबां जन बा बेसेबां हाजार जन मानसिनो बेवहाय लन होनाय जागोन लोगोफोर। नै बेवहाय 125.34 क्र'र जन मानसिनो बेवहाय बे बिश्वकर्मानि जोहै बेवहाय लन होनाय जागोन होननानै भारत सरकारा नै बेखौ आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजों पस्ट खालामना होदों दे लोगोफोर। दा नोंथांमोना बे बिश्वकर्मानि बागै मिथिबाय। जुदि नोंथांमोना बे बिश्वकर्माखौ बा बे बिश्वकर्मा स्किमाव एप्लाइ खालामनो गोसो दंबा, नोंथांमोना थाबैनो गाव गावनि खाथियाव थानाय जि CC सेन्टार बेवहाय थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाहैनो हागोन दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायहरखाबाय लोगोफोर। नोंथांमोना गोबाव खालामनांला आरो बेनि बेनिफिट्सखौ नोंथांमोना लानो हाबोगोन आरो लोगोफोर। आरो नैथि आपडेटआव दं लोगोफोर, गोबाङानो आंनाव कमेन्ट्स खालामनानै सोंहरबाय दं दे। कमेन्ट्सनि गेजेरजों गोबाङानो सोंहरबाय दं, आदा E-रिक्सानि जेबो खबर गैया नामा? E-रिक्साखौ फ्रि E-रिक्साखौ माब्ला मोनगोन? गोबाङानो कमेन्ट्सनि गेजेरजों सोंहरबाय दं लोगोफोर। आरो आंनि फार्स्टनि जे चेनेल बेवहायबो सोंहरबाय दं दे लोगोफोर। दा आं दिनै नोंथांमोननो फोरमायनि, दासिमबो फ्रि E-रिक्सानि जेबो गोदान आपडेट ओंखारथ'वाखै दे लोगोफोर। फ्रि E-रिक्सानि आपडेटखौ नोंथांमोना नैबे 2026नि गेजेरावनो मोनगोन आरो लोगोफोर। आरो नोंथांमोना बे फ्रि E-रिक्साखौ 2026 मायथाइयावनो मोननो हागोन लोगोफोर। नाथाय बेवहाय बा बिथांमोननि जे अफिसियेलाव जेबो बेनि गोदान आपडेट ओंखारनानै फैथ'वाखै दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो कमेन्ट्सआव सोंहरबाय थानायखाय दिनै आं नोंथांमोननो फोरमायहरबाय दे लोगोफोर। नोंथांमोनाबो नेनानै थाबानो जाबाय साननैसो। बे 2026नि नैबे दा जानुवारि, फेब्रुवारि, मार्च, एप्रिल, जुन जुलाइसोनि गेजेरावनो नोंथांमोना बे E-रिक्साखौ मोननो हागोन दे लोगोफोर। फ्रि E-रिक्साखौ लोगोफोर नोंथांमोना बे साननैसोखौ नेथ'नानै थाबानो जाबाय लोगोफोर। दिनैसिमबो फ्रि E-रिक्सानि जेबो गोदान आपडेट फैथ'वाखै लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। गोबाङानो कमेन्ट्स खालामबाय थानायनि थाखाय आं बे आपडेटखौ नोंथांमोननो लानानै फैनो गोनां जादों। दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। थेंक इउ। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। बाय बाय।